हा लोगोफोर, भुटान दादगारियाव ओरैबायदि अर खामदों। भुटानाव गोदान गेट बानायनायजों बादा बारि गोसोम खुख्लायनाय ओरैबायदि अर खामदों अरजोंनो। बा नै उखुन्दैया नुबाय दा नोंसोर गोसोम लखासे जानांगौ। आंनि थाखाय बेयो मोनसे कारेन्ट सर्टफोर जानानै बोरैबा बोरैबा ब्लाव अरजोंदों खोमा, नङाबा मारैथो खामनो ना। ओरैबायदि जागासिनो दङ नै भुटानावहाय, डेन्जार जाबायलै खिन्थु डेन्जार। नै उखुन्दैया बेसेबांबा गोसोम थांबाय। बाफ, नायदो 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 नायदो, बा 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 बा। गए गए, भुटान गेट गयो, शेष लु, गयो गयो। शेष बर्बाद भयो, शेष भयो, शेष शेष। भुटान गेट सब शेष। गेटमा भेट्नु आँटेको छ, यहाँ गेटमा भेटेको छैन।